बे लामाया बबेथिंजाय जोबहैयो बेसिम लाङा दोनहैगोन आङो फैफिननो रोंगोन ना रोङा नायदिनि आरोखि नायनि बेलाय नै मुलि लांफैदोंमोन जानांगौ बिसोरो मुलि लांफैदोंमोननो बेलाय नै नोंसोर देग्लायनि बर'दिनावहाय थिगसे मोसानांगौ मादैमोन दे ओरैबायदि रंजाखा ओरैबायदि मोसाखा आरो आथिं रुयोब्ला जिरायना थाल' जाबाय आरोखि ओमफ्राय दे ओमफ्राय अमा बिदनाखौहाय अरनो हायाब्ला सावग्लि सावग्ला ग्लब मलंदो ओमफ्राय बोरैबाब्ला फियना गारदो आरोखि हामबायसै नै थेंक इउ बांगाल गोदो बांगाल होनायखौ लोगो मोनदों ना मोनाखै आं मिथिया मिथियाना जोंनि बोराया मिथियोमोन थैनाया आं जानजि दख'ना गोरलैमोननो 50 बोसोरावहाय माने 1950 सनावहाय बांगालखौ होदोंमोननो बेखौ लोगो मोनदों ना मोनाखै मोनाखै दा औ दे नै आमाय मा लाबोखो आमाय अ बरिया होफैदों सोरनि जाखो पार्सेला बिपुल बसुमतारी औ बालाजार नै थिग दं बिपुल बसुमतारिनो पार्सेल अर्डार खालामदोंमोन बिथाङा सफैथ'वाखै नै दाबो फैगासिनो दं जानांगौ बहानि बाबुमोना जोंहाथ' बेंटलनि खिन्थु खामानिया बासुगावनि मावो दे मोजां लाइमोन बैसोआव बेबायदि माने बिजनेस पार्ट टाइम बिजनेसबो मावनानैहाय जिबनावहाय माने जोबोद साक्सेसफुल जानो हायो आरो बिदिबासो ना कलेजाव दं बन्द मोनदों एग्जाम बन्द मोनदों बेनि थाखायनो पार्ट टाइम खालामगासिनो दे मोजां मोजां ओरैजाय नै ओरै साहाथिं थांबाय सान्तिपुर ओरै थांबाय बेंटल ओमफ्राय नैबे लामा फिसाया जाहैबाय आंनि ओरैहाय दखानाव थांबाय आरो ओरैहाय नै थांबाय मावलांबाय ओरैबायदि मोजांखा लामाया मावलांबाय नै फाइटार जेटफोर बायदिबा थाङो र' नै ओरैहाय नै गारियाव गाखोनायसै होननानै माने मादैमोन आयंमोन आनैमोना माने बुरैबाय नालाय आथिंफ्राबो दा गोजां बोथोर जानायखाय एसे खुजा खुजि जाबाय एसे रुबायसै खस्थ' मोनसै ना माबाय थाङामोन सोर बालाजार दखानाव ओमफ्राय लाखांबाय ना ओमफ्राय ख्रिस्टमासनि माब्रै बर'दिननि माब्रै दे गाननाय जोमनाय जानाय लोंनाय जानाय लोंनाया एसे सर्टेज दोहोनिफ्रा फैयाखै आरो दोहोनिफ्रा फैयाखै एफा एनैसो दे होमब्लाबो दे मोनाब्लाबो माने जा दं बेखौनो माने सन्तुष्ट खालामना लादो ओमफ्राय रंजादो आरो इसोरखौ बाख्नायदो रंजानाय बोथोरावहाय बोथोर दे बेनोसै आरो दे थ' बिदिब्ला थांनोसै मादैमोन आनैमोन दे नै ओरै मावलांनोसै आरोखि ब्लद महाय लांगोन आरोखि आङो बे लामाया बबेयाव जोबथाहैयो बेयावनो लाङा दोनहैगोन आरोखि नै दखानदारफ्रा बाम्पार अफार होदों ना होआखै नायनि लोगोफोर नायनै मा बेग नांगौ नाङा फैनानैहाय नायफैदो ओमफ्राय लानानैहाय थांदो बेनो जाहैबाय माने बेंटल ओरैहाय बाजार जाग्रा साइडनावहाय आरो ओमफ्राय नै फ्रायबो नै देलायग्रा माग्रा बायदिसिना बायदों आरो ख्रिस्टमासनि नामैहाय बेबायदि आरोखि ख्रिस्टमास फालिनांगौ नालाय रंजानांगौ गाननांगौ जोमनांगौ जानांगौ लोंनांगौ इसोरखौ बाख्नायनांगौ बेफोरबायदि आरोखि थुदो बिदिब्ला दिनैथ' 21 थारिख जाहैबाय ओमफ्राय गाबोन 22, 23, 24 मंगलबार खालि आरोखि माने ख्रिस्टमासआ दायो नायनि बेहायबो मोजां बुस्थुफोर दङ फैनानैहाय लांफैनो हागोन आरो कृष्णना 150ल'नो जों स्कुल होंगो दोंगोथार बिराद होंगो दोंगो नै ख्रिस्टमासनि होंगो दोंगो जागासिनो दं
क्रिसमासनि होंगो दोंगोलै लोगोफोर नै नायदो मा बायदों मा बायाखै मानसिफ्रा क्रिसमासनि थाखायहाय ओरैहाय स्टार नै ओरैहाय साजायग्रा माग्रा ओरैहाय बे जाहैबाय माने बेंटल बाजार सिङावहायनो आरो नै मेमसामा थाबायगासिनो दङ नै मेमसामा थाबायगासिनो दं नै कफिफ्रा बयलार लानासैलायलै नै बयलारजों ज्रोम जानोसै दुन्दिया गोरलै लाखानोसै ओमफ्राय नै दानग्राया नै नानियाबो लागोनदां दा नानि नोंबो लायो दे नानिमोन हाय होन बुरै मेमसामाबो नायगासिनो दं मा लागोनथाय बेखौ नायलाय बा नायगासिनो दंखायो ओमफ्राय नै हाय दे नानिमोन मोजां ना क्रिसमासनि मुङै दे बयदो गामियालाय नानि नैबे बुरियाबो जोंनिबो नोम्बादैया आमथिखानि साइडनिखाना दे 350 Dia मोजां नङा बे नायगोनबा इन्डियान मानोबा नामा गैया अनलाइनाव नायनो 499 450 बेबायदि